गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय माने नैबे समाव ओंखारलायबाय गावनि देहानि बा गावनि जाथाय बा गावनि जालांदों बे सानैसो बेखौनो नोंथांमोननि सेराव फोरमायनो होननानै नैबे गामलाखौ लानानै दुब्लियाव ओंखारबोनाय जाबाय आरो ना आदसा लोगोफोर बे सानैसो आंहा मा जादों ना ओरैबायदि बे गन्थङा ओरैबायदि दैबाना जानानै माने बोहैबोदों आरो ना गुंग्राय बोहैबोदों नैबेथिं मोनसे बोहैबोदों बेथिंबो बोहैबोदों सम बेथिंबो बोहैयो बेथिंबो बोहैयो माने ओरैबायदि गुंग्रायनि दैबाना बोहैदों आरो ना माने दैमा दैसानि निज्रा बादि बेथिं गलाय आरो बे दैबाना बा बे गुंग्राय गनाय बेरामखौ फाहामनो थाखाय आं मोनसे गामला लानानै फैदों आरो बे गामलायाव ना ओरैबायदि मोनसे माबा बानायगोन आङो दिनै माने गामलायावहा दोननानै नाख्रेब नुख्रेब खालामनानै जोख्रेब नाख्रेब सेख्रेब होख्रेब खालामनानै मोनसे ओरैबायदि सातनि बानायगोन आरो ना लोगोफोर सातनि माने आंहा मा जादों ना बे सानैसो ओरैबायदि गुंग्राय गनाय बेराम जादों नैबे माने बेबायदि गुंग्राय गनाय बेरामखौ होखारागौ माने जोंहा रानिया ना आंखौ लोगोआव लाफाया जादों आरो ना खाथियावनो थानो होआ जादों बैसो जिरायना दङ माने गुंग्रायनि ओंखारनाय बेरामखौ होखारनांगोन ओंखाम जानाय समावबो माने खाथियावनो जिरायनो होआ आरो ना एकदम एक नल गोजानाव जिरायनो होयो आरो ना बैथिं दङ एक नल गोजानाव जिरायनासो जानांगौ जायो आङो ओंखामखौ आरो माने माबोरैबाथ' खिफिफ्लांबाथ' गैखाला आरो ना खिफिफ्लांबा बे खालि बियो ओंखाम जानायखौनो बन्द' खालामसिगोन आरो जोंहा रानिया ओरैबायदि ना नाथाय आंनिबाथ' ना मोजां अमा बेदर भाजाजों होयोब्ला ना खाथियाव खि थाब्लाबो जानो हागोन आरो आङो खाथियाव खि थाब्लाबो अमा बेदर नारजि मैगं ब्रयलार भाजा आरो मोजां गोथाव एकदम सातनिफोरजों होबा ना एकदम माने खाथियाव जेसेबां खि थाया माने जेसेबां खि मोनामा माने जानो हागोन आरो आंनि मथेबा आंनि बायदिब्ला बेबायदि आरो ना नाथाय जोंहा रानिया ना आं ओंखाम जानाय समाव माब्लाबा खिफ्लांबा ना ओरैबायदि माने दाय जायो आरो ना हैद जाला आङो बेखौ ओरै जायो आरो बे माने खायफा हिन्जावसाफोरनि आरो ना बे माबायो आरो ना खायफा हिन्जावसाफोरनि ओंखाम जानाय समाव बेफोरबायदि खिफ्लांबा माने बिराद दाय जाखायो गासैखौबो बुङाखै दे आङो जोंहा रानिखौसो बुंदों आङो लोगोफोर ओंखायनो आङो बे बेरामखौ फाहामनांसिगोन मानोना बे सानसे ओरैबायदि गुग्रे अखनाय बेराम जादों आरो गोदनाया ओरैबायदि मानलु माबा जादों आरो ना ओंखायनो बे गामलायाव आं दिनै जाय सातनिखौ जानानै आंनि बेरामखौ फाहामगोन आरो फाहामनानै जोंहा रानिजों खाथियाव नै जिरायना दङ बैलाय बे सानैसोआ जिरायना दङ जिगाबाव ना आरो बेवहाय माबा मोनसे सातनिखौ बानायना जानानैसो बेजों आं खाथियाव थाफानांसिगोन आरो ना नङाबानो आंनो गोजानावनो थानांगोन आरो ना बे बुंदों आरो सातनि जानानै नों जुदि बेरामखौ फाहामना लायाबा गुंग्राय अखनाय बेरामखौ फाहामना लायाबा ना आंनो खाथियावनो थानो मोनानो आरो ओंखायनो गामलाखौ लाबथिंबाय थादों आरो आङो जोख्रेब नाख्रेब गाख्रेब हुख्रेब बुख्रेब खालामनानै माने मोनसे सातनि बानायगोन बानलु गोसा होनानै आरो गुंग्राय अखनाया अब्लानो गागोन होननानै सानदों आरो आङो ना बिदिब्ला आं गुंग्राय अखनायखौ बेरामखौ होखानायनि मुलि सातनिखौ बानायग्रोना लाग्रोनोसै आरो ना आरो नै वाव ओइ दिनैनिफ्राय जानाय नंला दे खिन्थु आं गुंग्राय ओंखारनाय बेरामखौ होखाना लानोसै दिनैनिफ्राय खाथियाव थानो होनांगोन खिन्थु रानि होगोन ना होआ खाथियाव थानो ओइ बिदिब्ला जानाय नङा दै गुंग्रायखौनो मुगैयो नामा हा खिखौसो मुगैनांगौ गुंग्रायखौसो मुगैयो खिफिदैखौनो मुगैयो जोंहा रानि ना ओरैबादि आरो ना एकदम माने ओंखाम जानाय समाव खिफिफ्लांबाथ' आरो आङो होखारजाबाय आरो ओइ मालै नोंसोरसो जासिगोन नामा आंनि गुंग्राय ओंखारनायखौ होबथानो थाखाय मुलि बानायनो नागिरदों आङो आरो नै सातनि बानायदों सातनि ओरैबायदि ना गन्थङा बे सानैसो गन्थङा एकदम दैबाना बादि निज्रा बादि बोहैबोदों आरो गुंग्राया ओंखायनो बे गुंग्राय गनायखौ होखारनो नैबेबायदि सातनि बानायनोसै आरो ना माने गुंग्राय ओंखारबानो मुगैयो नामालै खाथियाव थानो होआ हा आरो मा दङ होदो बानलु फिरिंगि होनोसै
मोजां नाख्रेबनांगोनलै मोजां नाख्रेबनांगोन आथिंजों गानसै नामा साफायानो नै होनसै ना हा जानांगौ आथिंजोंबो नाजायोलै जेबो नङा नैबे सातनिखौ नै इसेबां बुरजा जाखानोसै माने मा जादों ना गुंग्रायानो थाबथाया आरो बे खाथियावनो थानो होआ जादों गुंग्रा ओंखारनायनि ओंखाम जानाय समाव ना माने हाय बेबायदि गोजानावनो जनांगौ जायो आरो ना माबायदिलै नोङो आगोलावबो बिदिमोन नामालै आगोलावबा सोरजोंबा खाथि खाथि जनानै जायोमोन खोमा ओंखामखौ आंखौसो बेबायदि मुगैनो मोन्दों मुगैदों नामालै बांद्राय होबाय जानाय थावखौ नै ओइ लोगोफोर गुंग्रा ओंखारगानायनि सातनि बे हायोबा बेबायदिखौ गाख्रेबनांगौ जोख्रेबनांगौ होख्रेबनांगौ नाख्रेबनांगौ ओरै खालामनानै आरो लेबुफोरखौ हो लेबु होलाय मानो थांदो मटर होबाय मटर बे मा खारै नामा खारै थाव गुबै बोरैबा खिफ्लांबा दाय जागोन दे नाख्रेबदो नोंसोरनि आथिंफ्रा मोजां जागोन गाख्रेब जोख्रेब होख्रेब खिफिदै मोनामदो मोखैदो लेबु बा ओरैबायदि खिफिदै मोनामखाङोना मुरि आंनि मुलि ना गुंग्राय ओंखारगानायनि दे माहायबो नाख्रेबा बोलो गैया होख्रेब जोख्रेब गाख्रेब ओइ आबै मा थाव जिरायना दङलै ओरै गोख्रों जानाय गोख्रों ओइ आबै ओइलाय मोखांखौबो दिन्थिया जै गुंग्राय गनाय बेराम हामनायनि जै गुंग्राय गनाय बेराम हामनायनि जै ओइ मुलिसो लोगोफोर गुंग्राय गनाय बेराम हामनायनि मुलि ओइ बिराद गोथाव जादों हामथारसिगोनलै लोगोफोर गुंग्राया फानलुआबो बिराद आलौदो बेखौ जानानैबो हामाबा मा जागोन लोगोसे ओंखाम जानो मोननांसिगोन दै दिनैनिफ्राय लोगोसे थानो मोननांसिगोन लोगोसे जानो मोननांसिगोन आं बिदि सानफ्रोमबो गोजानाव थाबाय थानो हायाना आरो नोंथांमोनाबो बिदि बानायना जानो हागोन गगा मोननाय लोमजानाय गुजुनाय खर' सानाय गासैबो हामजोबगोन ना हामगोन दे गोजां बोथोराव आरो साबसिन जाखायो बेयो गोलोम बोथोरावबो जायो गोजां बोथोरावबो साबसिन जायो आरो जादो नोंबो हामबायलै हामथारसिगोन नोंबो माब्लाबा जाबा मिथिगौ र' गुंग्राय गनाय आरो बेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर गुंग्राय गनाया हामथारसिगोन होननानै सानबाय आङो आरो नोंथांमोनाबो गुंग्राय गदोंब्ला बिदि सातनि बानायना जादो आरो ना होमबानिया हामखागोन आरो एसेयावनो फोजोबबाय बाय बाय